नाय आयौ बरिया जाखादों न' मोजां मोनब्ला बेसेबा समायना नुगौमोन न'आ मोजां नङा आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ दुर्गा फुजा आरो लोक्षि फुजानि थाखाय आं न'आव फैदोंमोन बेनिफ्राय खोन्थागासिनो दङ बेनिफ्राय आंनिया कारा दा 1.5 लाखनिल' जाहैबाय आंनि कारखौ दा फाननोब्ला 1.5 लाख होगोन होनना जासिगासिनो दं आरो आंबो सानदों फाननोसै नामा 1.5 लाखआव बेनिफ्राय सम लाना सानो 1.5 लाख नोङो 1.5 लाखआव फानस्लायस्लाय फानालासिनो नोङो ओरैनो लामा गाज्रिफोराव सालायबाय थाबाबो जेबो प्रब्लेम गैया नंना नङा 1.5 लाखआथ' भारा सलायनो गोनांब्ला जाय लांग्रा बेयो माने 1.5 लाखखौ बरनफिननो बेनो बारा सम नांनाय नङा ओरैनो ओंखारलांगोन 1.5 लाखआ सम लाना सानो आङो दोननानै मायबा मायबि लांग्रा खालामसै नामा बिब्दिबो सानो गारियाबो बोरायबाय नायनोसै नाजानोसै बेखौ होनानै ला सोलायनानै मायबा मोनसे लानायनि बेबो दा नङा लायोब्लाबो आं जानुवारियावसो लागोन बेनिफ्राय आङो दुर्गा फुजा आरो लोक्षि फुजानि थाखाय फैदोंमोन ना थांनाय बोसोरनि बेराया मोजाङैनो दङ बेफोरखौ आङो फोसाबनो हायाखै अखानि थाखाय दिनै एसे सान्दुं दुंदों दिनै एसे रानथोंसै बेनिफ्राय आं नाजागोन साजायनो बेनिफ्राय आंनि बे बाराव साजायनाय स्टाइला ओरैबायदिमोन ओरै गोजौ दिरुं होनानै ओरैजाय खोलैजोबगोन आरो मोननैथिंबो लोक्षि फुजानि नामाव ओरै ओइनिफ्राय ओरै लामा बानायना होगौमोन आरो लोक्षि फुजानि मुङाव मानो होनोब्ला लोक्षि गासैबो मिथिखागौ ना लोक्षि गैयाब्ला मा जागोन लोक्षि गैयाब्ला जोङो मा जागोन माइ आबाद मावबाबो मा जागोन माइआ जानाय नङा जों बेनिखायनो लोक्षिखौ जोङो मा बरायनांगोन आंनि साननाय बे लोक्षि गैयाबा न' गंसेयाव बिमा गैयाब्ला मा जागोन नोंनि बिमाया मोजां नङाब्ला न' गंसेयाव जोंनो सासे बिमाया मोजां जानायनि जोबोर गोनांथि न' गंसेयाव सासे बिमायानो मोजां नङाब्ला बिमाया गाज्रि जायोब्ला मा बे न'खरा बायलांजोबनोबो हागौ गाज्रि जालांजोबनोबो हागौ थिग बेफोरबायदिनो मा लोक्षिया जोंनि थाखाय गोनांथार जोङो खेथि मावब्लाबो खेथियानो जाजानाय नङा लोक्षि गैयाब्ला माइआ जायाब्ला जों माखौ जानो लोक्षि गैयाब्ला बे आंनि साननायसो नोंथांमोननि साननाया मा आं मिथिया बेनिखायनो जोङो लोक्षि फुजा जोङो बेफोरखौ मोजां बरायनांगो आंनि साननायमोन बे नाथाय आं हागोन ना हाया नाजानि रावबोबो गैया खामानि मावनो दा आं बेफोरखौ कालार होजोबनांगोन कालार होबासो बेरखांगोन समायगोन बेजों लोगोसे आरो बेखौबो नाय बे बाराव खेथि मावाखै दोनखादोंमोन आं रायजोफोर माबा मोनसे खामानिनि थाखाय बे ग्राउन्डखौ नोंसोर आंखौ सोंबाय थायोना बे बाराव आं बे ग्राउन्डखौ दोनखादो एसे खामानि दं बेवहाय बेखौबो आं मावनो हायाखै जोबोद बाखि निम्बु आंथ' दुर्गा फुजायाव लेंहरदोंमोन निम्बु लोंनो फै बेनो आंनि न'आ फिसा न' जब मावग्राफोरा न' गिदिर लुनो हायालै फंबायमोन नोंसोर आंखौ मानो बिल्डिं लुआ दा कार गिदिर ला होनना बुङो जब मावग्राफोरा हाया जायफोरा 1 लाखनि सिङाव दरमा मोनो मान्थलि बिसोरबो सहस नङा न'खर सालायनाय न' गंसे मोजां लुनो हायो बेनिफ्राय गारि गंसे लानो हायो 10-15 लाखसोनि बेनिफ्राय सिम्पोल माने न'खरखौ मोजां सालायनो हायो बेनि बारा हाया फंबायमोन सासे साख्रि मावग्रा मानसिया गिदिर कार 1 लाखनि सिङाव दरमा मोननाय 60-70-80 हाजार बिसोरबो मा बै गिदिर फर्चुनार 30 लाख 40 लाखनि गारिखौ लानानै देखायनो हाया फंबायमोन नोंसोर मानो बुजिया सिम्पोल न' गंसे बानायनो हायो बिल्डिं मोनसे बरिया बानायनो हायो बेनिफ्राय कार मोनसे फिसा लानो हायो बेनिफ्राय न'खरखौ सालायलांनो हायो मायबा मोनसे खामानि मावनानै मोनोब्लासो बारा 50 लाखनि खामानि मोनदोंमोन 30 लाखनि मावबाय 20 लाख मोनजाबाय बेफोरबायदिबाथ' मावनो हागोन बिल्डिंबो लुनो हागोन गुवाहाटी टाउन सब जेरावबो थानो हागोन नाथाय नर्मेल दरमाल'जों मालाबा हागोन एसिस्टेन्ट प्रफेसर जानांगोन सानै हौवा हिनजाव 2 लाख 2.5 लाख दरमा मोननाय गिदिर बिजनेस थानांगोन अब्लानिया मा फर्चुनार नङा दुनियाखौ बेरायनानै खिन्थिनो हागोन ओरैनो मोनोब्ला नाथाय जोंनि मावनानै मोननाय 70-80 हाजारजों फंबाय जोङो हाया जोङो न'खरखौ सालायनो गोनां जायो आरो नायनो गोनां जायो गासैखौबो जों नायनो गोनां जायो बाखि ओरैबायदि मोजां जादों साजायनो जोबोर मोजां जादों लाइटजों जंगल जाजोबदों जेबो नङा
बाट बेखौ दाननानै कालार होबानो समायगोन। नाजानि साननै दंबायो दुर्गा फुजाया, बे साननै दुर्गा फुजायाव आं नाजाथारगोन, जेरैखि जाया हारसिङैब्लाबो आं नाजाथारगोन फंबायमोन। फुङाव 2 घन्टा मावब्लाबो जायो, सोरांस्लाबनो मोनि सिखारनानै खामानि मावब्लानो जायो। जोङो फुङाव सिखारनो बायोब्लासो खामानि जाया। आं बेखौनो बुंगोन फंबायमोन, मानसिया ना उन्दुनानै मालाबाबो सिमां नुनाङा, खामानि मावनासो सिमां नुनांगौ। बुजिदों ना फंबायमोन? उन्दै उन्दै गथ'फोरा जोबोर फुङाव सिखारनो बायो, जोबोर उन्दुथाबबाय थानो लुबैयो। बिब्दि नङा फंबायमोन लाइफआ। उन्दुनानै मालाबाबो सिमां नुनाङा, खामानि मावनासो सिमां नुनांगौ। बेनिफ्राय आं न'खौबो देखायनो एसे बोरै जाना दं। मोजां जादों नै, थांनाय बोसोरनिया बिसिनि फैदोंमोन, बेनिफ्राय थांनाय बोसोरनिखौ गारजोबफिननानै आरो गोदान बानायफिनदों। जोबोर मोजां जादों, मोजां साजायोब्ला लाइट होनानै। मावनो नायाखै जोंहा आफायाथ' प्रिन्सिपाला जिरायगासिनो इनि खोनसेलै आफाखौ अरे मालाय प्रिन्सिपाला रायलायगोन र' आफाजों, दा रायलायथ'वा। आफाजों भिडिअ आलादा जायो जोंना। जोबोर मोजां जादोंमोन। नाय नै बेस्ट, बे बेसेबा समायना खालामो। न' मोजां मोनब्ला आयु, न'आ मोजां नङाना, थेवब्लाबो आङो नाजागासिनो दङ। न' मोजां नङाब्लाबो साजायनांगौखिनिखौ साजायगासिनो दङ। बेफोरो थांनाय बोसोराव मोननैल'मोन, बे बाराव आं बारायजोबदों बेफोरखौ नै। बेफोरबो मोनसेल' टाबमोन थांनाय बोसोराव, बे बाराव नाय गासैखौबो। आरो बेजोंबो ओरै लाइट फुजानि नामाव। बे मा थैदो नामा? अह थैयाखै, ओरैनो ओंखारखादो। थांनाय बोसोराव मोननैनिफ्राय बे बाराव बेसेबा बुरजा बानायबाय बेखौ। नाय आयु बरिया जाखादो। न' मोजां मोनब्ला बेसेबा समायना नुगौमोन। न'आ मोजां नङाना, जागोन लासै लासैनो न'आबो मोजां जागोन, नाजागोन, बानायनो नाजागासिनो दङ। आरो गामियाव नोङो मोजां न' लुना मा जानो, बांद्राय फैसा गारनाबो लाब गैया। गामियाव लुनांगौब्ला एसे मोजां जायगायाव लुनांगोन, लासै लासै जागोन, साजायगोन। दुर्गा फुजायाव मा जागोन बे बाराव मिथिला। गाबोन सान्दुं दुंबोयोब्ला साजायनोसै, साजायनानै आङो नोंथांमोननो देखायगोन माबायदि खालामनो हायो। आङो नोंथांमोननो देखायगोन लोक्षि फुजा आरो दुर्गा फुजानि मुङाव। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।